खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 19 जानुवारि 2023 बारायजाय बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। सनापुराव सिखावनि उदखारि सोमजिदों। सनापुरनि दिगारुआव सिखावा सासे ASI पुलिस अफिसारखौ गोबौ सिखाजों गाग्लोबनानै बुथारनो नागिरदोंमोन। नाथाय पुलिस अफिसारा थैथारासै, जोखोमल' जादों आरो पुलिसनि उदैयाव सिखाया हाबदों। सिखाजों गाग्लोबजानाय ASI नि मुङा जाबाय प्रणब बर्मन। प्रणब बर्मना बैकुन्ठ दास मुंनि सासे सिखावनि सायाव नायबिजिरनानै सनापुरनि दिगारु फारसे थांनानै बेखौ एरेस्ट खालामनो थांनाय जादोंमोन। बे समावनो सिखावा बे जाथायखौ इनाय खालामदों। उनाव ASI प्रणब बर्मनखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव गोथौवै नायबिजिरनाय जादों। हेलिकप्टार बेरनानै नखर मन्थ्रिनि जिउ गोमानायखौ लानानै बुहुमनि गुबुन गुबुन हादोरा गोथौवै दुखु मोननो फोरमायदों। मख'नो गोनांदि इउक्रेन हादोरनि किभाव अदेबानि राजथावनियाव मोनसे गिथाव बाथाव हेलिकप्टार बेरनानै हरखाबै गोलैनानै नखर मन्थ्रि डेनिसजों लोगोसे सा 10 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादोंमोन आरो बे जाथायखौ लानानै आथिखालाव गोबां सावरायलायगासिनो दङ। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा मावफुंजागासिनो दङ। बिटिआर गोरोबथानि दफा 4.4 दफा बायदियै बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ CEO एबा चिफ एक्जिकिउटिभ अफिसार मुङै होनाय जाबाय आरो बे खौरांखौ बर' खौरां बिजोंनि गेजेराव फोसावगासिनो दङ। बिटिसिनि गरलाबसेबो हाखौ कमतापुराव होनाय जानाय नङा। KLO आरो कमतापुरनि सायाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आफादा मा बुंखो बेखौ ससे खोनासंबानो जाबाय। তেখেতলোকে কৈ আছে যে মানে কমতাপুৰৰ যি অঞ্চল মানে আমাৰ বিটিআৰ অঞ্চল সামৰি লোৱাৰ কথা বহুতে মানে নিউজ পৰ্টেলৰ যোগেদি আমি দেখিবলৈ পাইছোঁ। এইটো কিন্তু অবাস্তৱ, অবান্তৰ কথা বতৰাবিলাক নোকোৱাই ভাল। কাৰণ বিটিআৰ এটা সাংবিধানিক এটা গণ্ডিৰ ভিতৰত আছে। এইটো বহুতো সংগ্ৰামৰ জৰিয়তে, বহুতো তেজ আৰু জীৱনৰ বিনিময়ত, দীৰ্ঘ সংগ্ৰামৰ বিনিময়ত বিটিআৰ গঠন হৈছে। আৰু বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজে এইটো কেতিয়াও নিবিচাৰে যে বিটিআৰ অঞ্চলৰ 1 ইঞ্চি ভূমিও ইফাল সিফাল হওক বুলি। আৰু এইটো বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজে কেতিয়াও মানি নলয়। আৰু আমি XNDB হিচাপে ইউনাইটেড ফৰাম অফ XNDB সংগঠনৰ ফালৰ পৰাও আমি বিটিআৰৰ 1 ইঞ্চি ভূমিও আমি এৰি দিবলৈ কাৰণে মান্তি নহয়। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।